सारिगाम जतनो जों दिनै टिउबआव मोथानो 28 मंगलनि जों जत बर' राव दं मिलिनायै जों दिनै ब्लगदो जोंनि भिडिअ साबाय मालायनि थाङो एबं मालायनि थांनायनिफ्राय भिडिअ साबि हिसाबै दिनै मिटिं दङै जों बबाय मालायमारिया जों बबाय मालायनिया जों दिनै 28 मंगलनि एकटा पन्चायत बागमारा थाबुआ सरि बागमारा थाबुआ बागमारा थाजाकजों दिनै पार्टी अफिस उद्बोधन खालायनो होनै तो दिनै कर्मी राव सिरो थाङा पार्टी अफिस उद्बोधन खालायनो होनै मालायनो होनै सिरो बर'बाय एबं मालायमानि परियो दिनै दलाव जत फिरय फैया कयेकजन फिरय फैया तो आंबो सिरो थानि होनैनो थामानि तो एकटा जागा आं आवहा गसा दिनै टायार रंहानै बा थाहा ओ जागा बाथांमानि परियो बरंनि कयेकजन बर' रक जोंनि बाइक बाय 6-7टा बाइक बाय 2-3 जन खालायखाजा एबं फ्लेक्स जोंनि दङ अदर बाइक लाथादर एबं बनि लाथादर जले बरजाबो दङ तो बरक जखन सिंटिया था हलाय आं दिनै दलङो इनफर्म खालाय रहा जे न बक थानाय रास्ता तैका फायदि होनै एरपरे हलाय बरंनि जे 3-4 जन थानाय राव बरक इनफर्म खालाय रहा दिनै प्रेसिडेंट अखाय दङ होनै तो दिनै प्रेसिडेंट जखन अखाय दङ हलाय आं जे नुहा बरक बंनि गाड़ीनो खैबोय साइकेलनो खैबोय बंनि लाथा इट जा तंमानि बनतै बंनो गोसाबै थाया तो बरक बासेनि बागै निजनो रेस्किउ खालायनि बागै बरक एकटा न'आव हाबा सि न'आव आंबो दङ तो बरक आं सि न'आव दङ होनै थिगेना मानो एबं सि न'नि बर' रक न बक मेला होना जे कारिरि जों बंनो डक्टरै खेनि होनै तो चिं सि जागा निजनि आत्मरक्षानि बागै जों बंनि दन्दमा सागाद्रमा काजा एरपरे हलाय बक जखन जोनो मान्दिया हलाय चिनि दलंनो बक रुसाबै थाला आं आंनि दलंनो फन खालायहा जे आं अमुक जागा दर बकआनो अ खालायखिया माने गेराव खालायखिया न चिन्ता ता खालायदि नै साखहा आं बंनो अन्य एकटा रास्ताते थादि होनै तो बक थास्लाब दिया एरपरे बक चिनि दलनि ऊपर अटैक खालायहा तो अटैक खालाय माने लगे लगे चिनि दलाव पाल्टा अटैक खालाय दिया जे पुलिस प्रशासन तंमानि बाय बक उखुमटिया फिरय था एरपरे बक पुलिस प्रशासन अर्थात जरा एडमिनिस्ट्रेटिव तंनाय पुलिसावनो बक ओभारटेक खालायै बरकसोनो उखुम खालायै इफिरय था एरपरे चिनि दलाव जेतु चिनि बबाग्रा साजाक दङ जे वायलेंस दा खालायदि होनै जों चिनि बबाग्रानि आइडियोलजिनो तै जों बरक बाय बबो बुलाय जायगा एबं तबो तकलाय जायगा चिनि जरा कर्मी तंनाय राव कयेकजन नि रास्ता दर बाइक दङ सि रास्ता दनि बायनो बरक हरदोय सकसायरि हा बीजेपी राव साइड 6टा बाइकनो एरपरेबो बरकनो जों पाल्टा कोनो किछु खालाय दिया तामाने जों बबाग्रा दङ जों बबाग्रानि आइडियोलजि चलिनाय कारण इहा बरक जति आनो सैजति आनो वारना सैयाव आनिया जों नायो एडिसि पिच एन्ड फोर जत जों 19टा जाति दफा जों जत बरक भाषा जों फुरं हरैलाय माहां नुग्लाय फुरं हरैलाय जों बाहामा दङ बरक जोंनि ऊपर दोष अजथा दोष चापायनि नाय जों बन्नाम खालायनाय बं निजर पार्टी अफिसनो सवै बक्सनो सवनोबो बक बन्नाम खालायो जतनो हमबाय बागमारानि पार्टी अफिस चिनि तांमानि चिनि पार्टी अफिसनो जों उद्बोधन खालायनाय जायगा बक्सिनि पार्टी अफिसनो सहा एबं बागमारानि चिनि जे कयजन कर्मी तंनाय रंनि दखान तंनाय रंग बक निजर थाङै तख्रुखाय खैबिफैया तो आबांनो जों फटा सामथाय गेबोकरै टिभि थाय गेबोकरै लासि थाय गेबोकरै चिनि हा चिनि सासन जों बबागालनि आइडियोलजिनो चलियो बबाग्रा साजाक दङ जे वायलेंस दा खालायदि होनै जों चिनि बबाग्रानि आइडियोलजिनो तै जों बरक बाय बबो बुलाय जायगा एबं तबो तकलाय जायगा चिनि जरा कर्मी तंनाय राव कयेकजन नि रास्ता दर बाइक दङ सि रास्ता दनि बायनो बरक हरदोय सकसायरि हा बीजेपी राव साइड 6टा बाइकनो एरपरेबो बरकनो जों पाल्टा कोनो किछु खालाय दिया तामाने जों बबाग्रा दङ जों बबाग्रानि आइडियोलजि चलिनाय कारण इहा बरक जति आनो सैजति आनो वारना सैयाव आनिया जों नायो एडिसि पिच एन्ड फोर जत जों 19टा जाति दफा जों जत बरक भाषा जों फुरं हरैलाय माहां नुग्लाय फुरं हरैलाय जों बाहामा दङ
बरकसोनि ऊपर दोष अजथा दोष चापाय निनाय जों बदनाम खालायनाय बं निजर पार्टी अफिसनो सवै बक्सनो सवनोबो बक बदनाम खालायो जतनो हमबाय बागमानि पार्टी अफिस सिनि तांमानि सिनि पार्टी अफिसनो जों उद्बोधन खालायनाय जायो बक्सिनि पार्टी अफिसनो सहा एवं बागमानि जोंनि जे कयजन कर्मी दंनाय दंनि दखान दंनाय दं बक निजर थांनाय तख्रुबखाय खैगैफाया तो आबांनो जों फटा सामथाय गेबोकरै टिभि थाइ गेबोकरै लासि थाइ गेबोकरै सिनि हा सिनि सासन जों बबागालनि आइडियोलॉजी चले